मुंख्लं दि जाब्रांनि गोसोखां जोलुर बादायलायनाया फैगौ रबिबारनिफ्राय जागायसिगोन। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बादिनो बे बोसोरावबो अन्थाइबारि माया क्लाब काम लाइब्रेरिया देग्लायबो मुंख्लं दि जाब्रां गोसोखां जोलुर बादायलायनायखौ खुंनो लाहार फाहार खालामगासिनो। बे जोलुर बादायलायनाया बोहैथि दाननि 15 खालारखालि जागायगोन, जेराव हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिबो थागोन, जेराव मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारि, जांख्रिथायनि थैसाम सावथुननि फावखुंगुर फावखुंग्रि देंखोगिरि फ्लरि बसुमतारी, लोगोसे बारग' एनडिएफबिफोर, मुंख्लं दि जाब्रांनि न'खरनि इएम रनजित बसुमतारी आरो एमएलए जयन्त बसुमतारीमोनहाबो बाहागो लागोन। बे मुंख्लं दि जाब्रांनि जोलुर बादायलायनाय जागायजेननायाव हान्टार एसपि बे मुंख्लं दि जाब्रांनि जोलुर बादायलायनाय जागायजेननायाव हान्टार एफसि आरो राइडार्स एफसिनि गेजेराव बादायलायनाया जागोन। खुलुमबाय। आङो बे समाव बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो बेखौनो फोसावहरनो सानदों, बे जोंनि नैबे अन्थाइबारि माया क्लाबजों दैदेनजानाय मार्टियास दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआ देग्लायजों बोसोरथामाव आगान सुरबाय आरो बे मार्टियास दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआ फैगोन 15 अक्ट'बरनिफ्राय जागायजेनसिगोन। बेनिखायनो आङो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि बा जोंनि बेंतल हालामनि रायजो राजा नोंथांमोनखौ बे जोंनि टुर्नामेन्टआव ग्रेन्ड अपेनिंआव फैनानै माने जोंखौ थुलुंगा होफैयो आरो गेलेग्रा बिथांमोनखौ थुलुंगा होफैयो, बेखौनो आङो बे मिडियानि गेजेरजों फोसावहरनो आखायाव लादों। जागायजेननायाव मा मा हाबाफारि थागोन? जोङो जागायजेननायाव कालसार इभेन्ट खालामनाय जागोन। बे कालसार इभेन्टआव जोंनियाव हांख्रायहरजानाय आलासिफोर नुजाफैगोन। गिबियाव जोंजोंनो हांख्रायहरजानाय गेमस्रि दैमारि, बर'नि फावखुंग्रि, आरो बेजोंनो लोगोसे दानि सोलिफुबाय थानाय गोदान बर' सावथुन जांख्रिथायनि थैसाम, बे सावथुननि गासैबो टिम मेन आर्टिस्टफ्रा जोंनि गेजेराव नुजाफैगोन। आरो बेजोंनो लोगोसे बड'लेण्ड गट टेलेन्टआव बाहागो लानाय फाइनालिस्ट मिस फ्लरि बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो माखासे कालसारेल इभेन्ट थाबावगोन बायदि बायदि। आरो बे जोंनि 3थि मार्टियास दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआव जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायहरदों जोंनि बिटिसिनिनो इएम मिस्टार रनजित बसुमतारी आरो जोंनिनो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन। आरो गोबांथार जोंनि आगुनि दावहारुफोर, एक्स एनडिएफबि बिथांमोन दैदेनगिरिफ्राबो जोंनि गेजेराव नुजाफैगोन। आरो बेजोंनो लोगोसे आङो आरो मिथिहोबावो जे जाय बिथां मार्टियास जालांदों दि जाब्रां, बिथांमोननि न'खरनि बिब' फंबाय बिदा आरो जाथि बाय बाहागि बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन। आरो बिथांमोना आंनि सिगाङाव बुंहरदों जे जाय बिथां मार्टियास दि जाब्रां बिथांखौ जोथोन लानो मोनदों थैनाय समाव आरो बिनि सिगां जायफ्रा लोगो मोनदों, बिथांमोनजों लोगो हमगोन आरो लोगो हमनो बिराद गोसो बिथांमोना। बेनिखायनो जाय जाय जोंनि ओनसोलनि बा जाब्रांनि न'खरनि फरियालफोरखौ लोगो हमनो गोसो, बिथांमोना बे ग्रेन्ड अपेनिंआव फैनानै लोगो लाफैनो हागोन, आं बेखौबो फोरमायहरनाय जाबाय। अपेनिं खालि हाबनायनि टिकेटनि बेसेनखौ माबायदि खालामो? नंगौ, जोङो बोसोरफ्रोमबो जेरैबायदि ग्रेन्ड अपेनिंआव जोङो टिकेट लानाय जायो, देग्लायबो बेबायदिनो लागोन थिग। ओमफ्राय जोङो टिकेट काउन्टारखौ खुलिगोन 12था जानाय लोगो लोगो। बेनिफ्राय किक अफआ जागोन जोंनिया 2थानिफ्राय आरो बे 2थानि सिगां जोङो कालसार इभेन्टखौ लानाय जागोन। आरो नोंथांमोननि गामिजों जे जाब्रांमोना मोनसे सोमोन्दो दं, रायजो राजाफ्रा मिथिखायो। आरो दिनैनि दिनाव मा फोसावनो मा? गोसोखांनो बावनो गोसो जादों नोंथांमोना जे नोंसोरनि गामिजों मारै सोमोन्दो दं बिथांमोना बै समनिफ्राय बिथां दि जाब्रां? जोङो मार्टिस दि जाब्रां बिथां सारखौ जोङो जों गामियावनो फ्राय थायोखाय आरो बे ओनसोलावनो जोंनि बेंटल हालामावनो थाबाय थायोमोन बिथाङा। आरो बिथांमोननि गोबांथार मावलांनाय हाबाफोर दं, जाय हाबाफोरखौ जों नुवाखै, थेवबो जों मिथिबोदों, खोनाबोदों जोंनि आबै आबौ आदै मादैमोननि खुगानिफ्राय। जाब्रांमोना बिराद गिदिर खामानि मावलांदों, जायखौ जों दिनै बुंनो हाया। आरो निस्सय नंमारगौ, बिथांमोना गोबांथार खामानि मावलांदों जाथिनि थाखाय। बेनि थाखायनो दिनै जोङो बिथांखौ बिर महरै बुंनो हायो आरो बिथांखौ बिर मख'यो जोङो। आरो बिथांनि गोथैखौ जोंनि गामियावनो फबनायलाय जों बिनि थाखाय सनमान होनायजों जोङो नैबे टुर्नामेन्टखौ बोसोरफ्रोमबो खुंनाय जायो। गिबि दिनाव मा मा टिमजों गेलेनाय जागोन? गिबियाव जोंनि नैबे देग्लायनि अपेनिं फुटबल गेलेगोन हान्टार एफसि आरो बिनि हेंथायै गेलेगोन बड'लेण्ड राइडार्स एमसि। बिथांमोननि गेजेराव मोगा मोगि जालायगोन आरो बिराद मोजां खेलाखौ जों नुनो मोनगोन। फाइनाला माब्ला जागोन? फाइनाला बे बोहैथि दाननिनो 28 अक्ट'बराव जाहैगोन।